इउपिपिएलनि होनाय हाखौ लानो नाङा होननानै गाव गावनि समर्थक बा सापर्टारफोरखौ बिथांमोना बुंदों जाम्बा जाम्बिफोरखौ किन्तु बेराफारसेथिं गावसोरो माने एप्लाइ खालामनानै दा प्रप'जाल हरगासिनो दं आरो गावसोरो अलरेडि प्रप'जाल हरबाय एप्लाइ खालामबाय किन्तु बेराफारसेथिं जाम्बा जाम्बि गावसोरनि समर्थकफोरखौ सापर्टारफोरखौ बिसिनि हाखौ लानो नाङा होननानै बेबायदिबो फोसावदों आरो बे राङिजरा गामि फरेस्ट भिलेजआ 1945 मायथाइनिफ्रायनो बेयाव 194 न'खरा रायजो जानानै दंमोन। बिथांमोना बै समाव माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे नेमखान्थि बायदियै बेगार फैनायबो जादोंमोन। बिथांमोना बेगार फैहैयोमोन आरो बिथांमोना बे समनिफ्रायनो बे जायगायाव स्थायी भाबै रायजो जाबोबाय थादोंमोन। नाथाय 2008 मायथाइयाव बिपिएफ सरकारनि सासे डिपुटि चिफ फरेस्ट बिफाननिबो बिबानगिरिमोन बिथां खाम्फा बरगयारिया बिथाङा बे हाखौ फार्स्ट एडिशन बे मानास सेंचुरियाव बिथाङा बे राङिजरा गामिनि हाखौ सोसननानै होदोंमोन। ओमफ्राय बे ओनसोलनि रायजोफ्रा बे सिं सिं खामानि मावनायखौ किन्तु रावबो मोनथियामोन। किन्तु मोनसे समाव बिसोरो हानि खाजोना हैनांगौ नालाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेयाव खाजोना हैनो थांनायाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा बुंदोंमोन जे बेनि हानि नोंथांमोननि हाखौ खाजोना लानाय जानाय नंला। मानो होननानै बुंनायाव बे हायाथ' वाइल्ड लाइफआवसो हाबबाय, गतिके नोंथांमोना खाजोना होनो नाङा। आरो मोनसे समाव हयथ' बे हायाव बिभिन्न रोखोमनि माबा माबि बिफां गायनाय माबा गायनाय प्लान्टेसन एफरेस्टेसन खालामनो हागौ होननानै बुंनायनिफ्रायसो बिथांमोना मोनथिनो मोनदों। ओमफ्राय लासै लासै आंबो जिहेतु डिस्ट्रिक्ट कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि आरो आंनि सिमा 16 नंनि सिमानि TCLCC-निबो चेयारमेन हिसाबै आंनि खाथियाव फैग्रोदों। बे समस्याखौ लानानै बे ओनसोलनि गावबुरा हेडमेन आरो माखासे गियानि गुनि रायजोफ्रा फैदोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव आंनि अनगायैबो आरो बिथांमोना जोंनि फरेस्ट बिफाननि EM रन्जित बसुमतारी बिथांनि खाथियावबो थांदों। उनाव जों जथायै सावरायलायदों बे हाखौ बोरै रिकभार खालामनानै होनो हागोन होननानै। ओमफ्राय उनाव जथाय सावरायनायनि उनाव बिथाङा गावनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिखया जायफोर माने हेड अफ दि डिपार्टमेन्ट दङ, DO4 दं, CST दं, रेन्जारफोर दं, बिथांमोनजों सावरायनानै दा बेखौ गोबां माने हाबसननाय समाव वाइल्ड लाइफआव हाबनाय समाव माखासे नियम निथि बेवहाय बाहायनाय जादोंमोन। दा बेफोरखौ नेवसिनानैब्लाबो गोदान नियम बानायनानै दिनै बिथांमोननि हाखौ वाइल्ड लाइफनिफ्राय दिनै टेरिटरियाव बा नर्माल माबायाव लाबोफिननाय जाबाय आरो बिनिनो दिनै फोरमान हिसाबै राङिजरा गामियाव बे जमाबन्दी होनो बे जमाबन्दी 194 न'खरनो जमाबन्दीखौ होनाय हाबाफारि लानाय जादों। दा दिनै बिथांमोना फारि फारि साफ्रोमबो बेवहाय बर'ल' नङा, बर'जों लोगोसे आदिबासि सावथाल उराव बिथांमोनाबो दिनै हानि पाट्टा लांनो फैदों। बिथांमोना इउपिपिएल सरकारनि माखासे हानि पाट्टा लेखा राननायखौ लायाखै। दा बैफोर बिथांमोना माबायदि खहा जानो हागौ? बिथांमोनाथ' माने दाथ' माने फरेस्ट रुलार एक्टआ दा इनटेक्ट दङ। फरेस्ट रुलार एक्ट 2006नि जिनिखि आयेन बे आयेन दङ। किन्तु नुनो मोनदों जम्मु काश्मीराव जेरेखम माने आयेनफ्रा माने रिपिल जादों, थिग बिदिनो जुदि बोरैबाफोर माबा खारनाव जुदि बे फरेस्ट रुलार एक्ट 2006नि एक्टआ जुदि रिपिल जायोबा जाय लायाखै बिथांमोना बिनिफ्राय माने पार्मानेन्टलि बन्सित जागोन आरोखि। किन्तु बेराफारसेथिं ओरैबायदिबो नुनो मोनदों, दहाय आं मोनथिनो मोनदों माने बिपिएफनि माखासे ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलनि होनाय हाखौ लानो नाङा होननानै गाव गावनि समर्थक बा सापर्टारफोरखौ बिथांमोना बुंदों जाम्बा जाम्बिफोरखौ। किन्तु बेराफारसेथिं गावसोरो माने एप्लाइ खालामनानै दा प्रप'जाल हरगासिनो दं आरो बेबायदिबो बेराफारसेथिं बेबायदि जानायखौ नुनो मोनदों बिसेसकरि निसिमायाव। बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गावसोरो अलरेडि प्रप'जाल हरबाय एप्लाइ खालामबाय, किन्तु बेराफारसेथिं जाम्बा जाम्बि गावसोरनि समर्थकफोरखौ सापर्टारफोरखौ बिसिनि हाखौ लानो नाङा होननानै बेबायदिबो फोसावदों आरो बिथांमोना बेबायदि जानानै दं। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन।
किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।